खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 2022 मायथाइयाव एनडिएआ फिन सोरखार दागोन बुंदों हाग्रामा महिलारि। अदालगुरियाव 2025 मायथाइयाव लामा जाब्रबथायजों सा 110 सुबुंनि जिउ गोमादों। आसाम गौरव उमा छेत्रीनो अटल तिरंगा बान्था 2025। आसामाव जागोन राफेल, मिराज आरो सुख'इनि इन्सपेक्सन आरो मेन्टेनेन्स। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ सीएम मिहिनेश्वर बसुमतारीया बिकेडब्लिउएसिनि माखासे जेंनानि सायाव सावरायदों। खारुपेटियायाव सासे जेहादी हमदों। सिमेन्ट सापरि बर' मास्कआव बाथौ थानसालियाव ओंखाम गोरलै जानाय हाबाफारि। माजमजियायाव ड्राग्सजों लोगोसे दायनिगिरिखौ पुलिसआ खादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। फैगौ 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव एनडिएआ गोहोआव फैफिनगोन आरो दिसपुराव सोरखार दागोन होननानै दाबि खालामदों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिया मंगलबारखालि क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव सोरखारि नार्सिं कलेजनि एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं आरो हस्टेल लुनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो हाग्रामा महिलारिया 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव एनडिएआ 100% भट लानानै देरहाफिनगोन होननानै दाबि खालामदों। बे समाव कंग्रेसनि आखायाव थानाय आफां आसामनि माखासे बिधान सभा बियाबफोरा 2026 मायथाइयाव बिजेपि आरो मित्र दलनि आखायाव फैगोन। बिटिसिनि सिङावबो राजखान्थियारि सोलायनाया जागासिनो दं होननानैबो हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों। बबेखानि बिजेपिनि सानै एमसिएलएखौ थाबैनो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा महरै थिसननाय जागोन आरो सासे सोद्रोमाखौ बिटिसिएलए नि लेङाइ बुंथिगिरि महरै थिसनगोन होननानैबो हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव बुंदों। बिटिआरनि उदालगुरि जिल्लायाव लामा जाब्रबथाय जानाय। लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय आरो जखम जानायनि खारथिया साननो गोनां जाहोदों। सोरखारि खारथि बायदियै 2025 मायथाइनि जागायजेननायनिफ्राय दिनैसिम उदालगुरि जिल्लायाव गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव जिउ गोमानायनि बिबाङा सा 135 जाबाय आरो 111 जखम जादों। बेनि गेजेराव बाइक जाब्रबथायाव जिउ गोमानायनि बिबाङा बांसिन आरो हेलमेट हमालासिनो बाइक सालायनायानो जाब्रबथायाव जिउ गोमानायनि गुबै जाहोन। उदालगुरिनि एसएसपि बदनाम बरुवाया खौरांगिरि मेल खुंनानै बे गेदेर आरो साननो गोनां बाथ्राखौ मिथिहोदों। बे खारथिया सोराङाव फैनायनि उनावनो उदालगुरि पुलिसआ हेलमेट हमालासिनो बाइक स्कुटि सालायग्राफोरनि हेंथायै गोख्रों जागोन। बेजों समानैनो जौ लोंनानै गारि सालायनायनि हेंथायैबो गोख्रोंसिन राहा लानो थाखाय उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय गासिबो पुलिस थानाखौ गोख्रों बिथोन होनाय जादों होननानैबो एसएसपिआ खौरांगिरि मेलाव बुंदों। बबेखानि फैगौ 10-15 साननि गेजेरावनो उदालगुरिनि गासैबो फरायसालि आरो फरायसालिमाफोराव खुंथायनिफ्राय सांग्रांथि मेल खुंगोन। बेनि उनाव पुलिसआ लामायाव गोख्रों जागोन जाहाथे रावबो आयेन सिफायनो हाया आरो आयेन सिफायग्राफोरनि सायाव पुलिसआ गोख्रों राहा लागोन होननानैबो उदालगुरिनि एसएसपिआ मिथिहोदों। बावैसो बुहुमनां काप एबा वर्ल्ड काप देरहानो हानाय इन्डिया उइमेन क्रिकेट टीमनि सोद्रोमा आरो आसामनि जाखांफुनाय लाइमोन क्रिकेटार उमा छेत्रीखौ अटल तिरंगा बान्था 2025 नि थाखाय सायख'दों। दिल्लीयाव खुंजानो गोनां मोनसे जर'खा हाबाफारियाव लाइमोन क्रिकेटार उमा छेत्रीनो अटल तिरंगा बान्था 2025 खौ गथायगोन। 26 दिसेम्बरखालि उमा छेत्रीजों लोगोसे हादरनि सा 30 मानगोनां सुबुंनो सेलुट तिरंगानिफ्राय अटल तिरंगा बान्था 2025 खौ गथायगोन। मिथिनो हानाय बादिब्ला बे बान्थानि थाखाय वर्ल्ड काप देरहानाय इन्डिया उइमेन क्रिकेट टीमनि सोद्रोमा उमा छेत्रीनि मुंखौ आसाम प्रदेश सेलुट तिरंगानिफ्राय नमिनेसन हरदों। उमा छेत्रीया अटल तिरंगा बान्था 2025 खौ आजावनो राजि जानायाव आफादनि आसाम प्रदेशनि सोद्रोमाफोरा गोजोननाय फोरमायदों। बबेखानि आसाम प्रदेशनि आफादगिरि अनुप सिन्हानि दैदेननायाव आफादनि गेलेमु सेलनि मासिगिरि प्राणजित दत्त, जिल्ला आफादनि आफादगिरि दिगन्त शर्मा, प्रदेश कमिटिनि नेहाथारि, नेशनेल कमिटिनि नेहाथारिमोननि मोनसे थान्दै हान्जाया उमा छेत्रीनि न'आव थांनानै नुजाथि होयो आरो उमा छेत्रीखौ गामसा, सेलें सादर आरो गांसे मान बिलाइ होनानै बरायहोयो। फैगौ 2030 मायथाइसिमाव आसामा मिलिटारि इन्डास्ट्रियेल सेक्टर जागोन। आसामाव राफेल, मिराज आरो सुख'इ बायदि दावहारु फाइटार जेटनि फाहामनाय, नायबिजिरनाय आरो सामलायनाय एबा इन्सपेक्सन एबा मेन्टेनेन्सनि हाब जागोन। बे गेदेर बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि आसामा थाबैनो मिलिटारि इन्डास्ट्रिनि मोनसे मिरु महरै जाखांगोन। 2030 मायथाइनि गेजेराव आसामावनो भारत हादरनि दावहारु फाइटार जेटफोरखौ फाहामनाय आरो सामलायनायनि थावनि जागोन। दावहारु फाइटार जेट फारियै राफेल, मिराज आरो सुख'इखौ फाहामनाय आरो नायबिजिरनायाव आसामाबो बाहागो लागोन। मानोना आसाम सोरखारा मेन्टेनेन्स, रिपेयार एन्ड अभारअल पलिसि 2025 खौ गनायथि होबाय।
मख'नो गोनांदि बे सेक्टरनि 10,000 कोटी रांनि मोनसे प्रजेक्टनि थाखाय गिबि मन्थ्रिनि दैदेननायाव मोनसे गोजौ थाखोनि इनभेस्टमेन्ट कमिटि दानाय जादों। लोगोसे आसाम सोरखारा रायजोनि मोन 7 बिरखं गाथोनफोराव मोन 7 MRO फसंनो नायगासिनो दं। बबेखानि आसामाव मोन 7 MRO गायसननाया ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय साख्रिनि खाबुफोरखौ बेखेवगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिजिंथिदों। BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीजों लोगोसे BKWSCनि गासै मावफुं सोद्रोमाफोरा मंगलबारखालि मोनाबिलिनि 4:30 रिंगायाव क'क्राझाराव थानाय BTC सेक्रेटारियेटआव BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै BTC बायजोनि बर'फोरनि मोन 13 जेंनाफोरखौ लानानै सावरायदों। गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीजों लोगोसे लेङाइ मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि, मासिगिरि अनिल बसुमतारीमोनजों लोगोसे BKWSCनि गासै मावफुं सोद्रोमाफोरा BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै मंगलबारखालि सावरायनायनि गुबै जेंनाफोरानो जादों बर' गामिफोरखौ आबुं फोसावनाय, बियाब दानाय आरो BKWSCनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंना होनाय। कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लायाव रायजो जाबोनाय बर' सुबुंफोरनो हाजोआरि ट्राइबेल गनायथि होनाय, BKWSCनि थाखाय जर'खा जौगाखां रां बावसा होनाय, BTC-SCनि बायजोआव A-TET आरो C-TET आनजाद उथ्रिना थानाय बर' बिजाथिफोरनो जर'खा थिसनथाइ होनाय हाबाफारि आरो बर' मिडियाम भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय, नागा रेजिमेन्टनि सारियाव भारतारि रौनिया हान्जायाव बर' रेजिमेन्ट दानाय, BTR-आव सोसनजायै बिश्वनाथ आरो सनितपुरनि बर' गामिफोरखौ BKWSCआव सोसननायजों लोगोसे खोला कामरुप आरो गवालपारानि बर' गामिफोरखौ BKWSCआव सोसननाय आरो बायदि बायदि जेंनाफोरखौ लानानै सावरायहैदों। आसाम पुलिसनि मोनसे जाफुंसार अपारेशन कारुपेटायाव हमनो हादों सासे जिहादी। बेनि उनावनो आसामाव गुबुन हादरनि नेटवर्क आयेन बेरेखा हाबा-हुखाफोराव लोब्बा थाबोनाय जाथायफोरा सोराङाव फैदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला दरं जिल्लानि कारुपेटायाव दिनै सासे जिहादी हमनो हादों। बबेखानि कारुपेटायाव हमजानाय जिहादीखौ मुनसेर आली होननानै सिनायथिदों। जिहादी मुनसेर आलीनि न'आ सोनाब कामारपारा गामियाव। रिपर्ट बायदिब्ला मुनसेर आलीया सुथुर हादर पाकिस्ताननि तेहरिक-इ-तालिबान पाकिस्तान मुंनि मोनसे जिहादी हान्जाजों थोंजों सोमोन्दो दं। अराकान रहिंगा सेल्वेशन आर्मीजोंबो मुनसेर आलीया सोमोन्दो दं होननानै पुलिसआ सुलुं मोनदों। बबेखानि बांलादेशनि उदखारि आफादजोंबो जिहादी मुनसेर आलीया सोमोन्दो दं आरो बिनि मुङा सरजाबदों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव गाग्लोबनो एबा उदखारि हामला खालामनो थाखाय जिहादी मुनसेर आलीया सोलो खालामदोंमोन आरो नाजागासिनो दंमोन। साननैसो सिगां जिहादी मुनसेर आलीया तामिलनाडुनिफ्राय दरं जिल्लानि कारुपेटायासिम फैदोंमोन। सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै 2 नं बर' माजगाव बाथौ थानसालियाव फालिदों। मख'नो गोनांदि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 1-2-3 बर' माजगाव, 1-2 तादुनिया आरो राउन्ड सान्तिपुर गामिनि बानजायनायाव 2 नं बर' माजगाव बाथौ थानसालियाव ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ फालिदों। हाबाफारि बायदियै सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि रमेश बसुमतारी। फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जोबखांनायनि उनाव गोथैसि बावनाय हाबाफारिखौबो मावफुंनानै होनाय जायो। सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आफादनि आफादगिरि आलां स्वर्गियारी आरो बायदि बायदि हाबाफारिफोरखौबो गाजा गोमजायै मावफुंनाय जायो। मख'नो गोनांदि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सावराय मेलबो लानाय जायो। डिब्रुगड़ जिल्लानि माजुमजिया ओनसोलाव पुलिसआ मंगलबार मोनाबिलि समाव गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों आयेन बेरेखा ड्राग्स फालांगि खालामग्रा सासे लाइमोनखौ खायो। दायनिगिरिखौ जालुकपारा स्मार्ट पइन्टनि सिङाव हमनो मोन्दोंमोन। मिन्थिनो हानाय बायदिब्ला ओनसोलाव फेग्रा मुवाजों सोमोन्दो थानाय खामानिफोरनि सोमोन्दै पेट्रलिं आरो संगालि मोननायनि उनाव दायनिगिरिखौ हमनो हादोंमोन। पुलिसआ खानाय दायनिगिरिखौ डिब्रुगड़नि पाटानपट्टी पिकेबि रडनि थागिरि आकाश सिंह होननानै सिनायथिदों। अपारेशननि समाव पुलिसआ बिनिफ्राय 6,960 बेसेननि 1.96 ग्राम ड्राग्स जब्द खालामनो हादों। बे समाव हमजानाय दायनिगिरिखौ सोंनायनि फिननाय खालामनो पुलिसआ कास्टडियाव लांनाय जाबाय। लोगोसे जिल्लायाव आयेन बेरेखा फेग्रा मुवा फालांगि खालामनायजों लोब्बा लानाय जायखिजाया सुबुंनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै पुलिसआ खोथा होबावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।